everyone, welcome back to my YouTube channel. जोङो मोगथांनि आथिमंगल जानो थांनायदों मोगथां एक्टरनि माबा मा मोगथाङा माबा दाख्लै हाबायाव जों थाङासै आरोना माने लिङाखैनो जों गामियाव जादों नालाय ओमफ्राय दायो आथिमंगलाव लिंदों आथिमंगल हिनजाव लाहाना नामफुनिगावनाव ओमफ्राय इयाव दा थांगासिनो जोङो मामोन ओमफ्राय नैखि मेकआप खालामग्रा एक्ट्रिस जे एक्ट्रिसखा जों हाखाया रावबो आरो नैखि बिनानाव सानै आरो नैखि मामोन मानै नायलांबाय थादो बिदिबा दाहाय हाबाखौ थां ब्रिज मोनबाय जालायानो दुगैलाहाय आंना गारमा सानानै दङ माबा माबिसो आं गांसे थाबाय लाजियो खायसो एकदम तमा मोननै नांदों मोनसेल' नुवासै दाख्लैनो 800नि ओमफ्राय बुराया मोनफैबायलै रावबो गैया आरोना जोंखौल' लाखायो मालायखौ लाया जोङो मानो मालायखौ लागोन गाव जोंनि जों इमान साइजखौबा आरो मालायखौ लानानै मा मोनो आरो ओइनै हाबा लोगोआ माबायसा अबेखि माथो मोखां लानो इखिसो खिन्थु माथो इखि इसानि न'खि लायाखैनो जायगायानो गैयाबा सोरहानि न'खै जा इमान खाली है नहीं दोराया नहीं दोराया ना हवा दोरा किन्तु जोङो बेदर मोनथामखौबो जाजोब्बाय रायख'फोरानो इमान मेकआप खालामदों आंनि बिनानावफोरा
रामापारा स्टेशन हे लॅले